बारिंगाव फ्री सामार कोचिं केम्पखौ दिनै बेखेवबाय। बीपीएफ सरकारनि बिथोन बादियै दिनै भैरबकुंड ब्लकनि सिङाव थानाय बारिगाव गोजौ फरायसालियाव थाखो 10, 11 आरो 12 नि फरायसाफोरखौ फ्री सामार कोचिं होनो थाखाय बेखेवबाय। 24 साननि फ्री सामार कोचिं केम्प जागायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि बाहागो लायो 38 नं भैरबकुंड बियाबनि टीसीएलसीसी चेयारमेन सनेश्वर औवारी, भैरबकुंड ब्लक बीएसयूनि आफादगिरि दायुद दैमारी, मिरु बीपीएफ बिबानगिरि सुनिल बसुमतारी, बारिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजीव बसुमतारी, आयदा फोरोंगिरि मनोज घले, रैसुमै दैमारी, हान्ना दैमारी, महेश्वर राभा, भैरबकुंड ब्लक आइजो बीपीएफनि आफादगिरि मैना दैमारी, बिमल दैमारी, राभा लाइमोन सेलनि आफादगिरि राहुल राभा आरो गोबां गेदेमाफोरा बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय बिबुंथि लाखिनानै सनेश्वर औवारीया बुङो दि बादायनाय मुगायाव सोलोंथाइनि बेलायावबो गोजौसिन जौगानो थाखाय बादायलायनाय थानांगौ होननानै फरायसाफोरखौ खावलायो। जोंहा बीटीसीनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि डाइरेक्सन आरो जोंहा बीटीसी सरकारनि बिथोन बादियै जों भैरबकुंड समस्तियाव गासै मोनबा जोङो फ्री सामार कोचिं क्लास इतिमধ্যে आरम्भ खालामबाय। जों दिनै नैबे बोरिगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जों दिनै आरम्भ खालामबाय आरो दा बिनि उनाव जोङो जराफुख्रि गोजौ फरायसालियाव आरो आरम्भ खालामनो थांगासिनो दङ। दा खोब बरायथाव दा हाग्रामा महिलारी सारा जि सिद्धान्त लाबाय दा जोंनि नैबे सामार भेकेसनावबो जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा ओरैनो थाया, जाहाथे माबा मोनसे बिथिङाव जाहाथे सोलोंना लानो हायो आरो सोलोंनानै जाहाथे क्वालिटी एजुकेसन लानायनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि केरियारखौ दानो हायो आरो मोजां इन्स्टिटिउसनफोराव जाहाथे फैबाय थानाय HLC मेट्रिक आनजादावनो होन बा हायार सेकेन्डारि आनजादावनो होन मोजां पार्सेन्टेज लानानै जाहाथे बिथांमोना आनजादाव उथ्रिसारनो हायो आरो मोजां कलेज बा इन्स्टिटिउसनफोराव एडमिसन मोनो आरो बिथांमोना मोजां केरियार जाहाथे दानो हायो बेखौनो जों थांखि लानानै जों दिनै बिथांमोनखौ फ्री सामार कोचिं क्लास जों होनाय जादों। जों दिनै सरकार दाखांनायनि उनाव जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा इतिमধ্যে देग्लायनिफ्राय जोङो MIL आव जाय फरायसुला फरायसुलिफ्रा 100आव 100 नाम्बार लानानै उथ्रिसार जायो बिथांमोननो 3 लाख थाखा दिनै एकालिन हाइज दिनै होनाय जाबाय आरो जोंहा बीटीसी ओनसोलनि जाय फरायसुला फरायसुलिफ्रा टप 10 रिजाल्ट बिथांमोना आवग्रिनो हागोन बिथांमोनखौबो जोङो 5 लाख करि जोङो रां अनसुंथाइ होनायनि जोङो हाबाफारि लादों जाहाथे जोंनि बीटीसी हालामनि साफ्रोम फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे फरायनाय बिथिङाव दावगानो हाथों आरो बिथांमोना मोजां सार्भिस जाहाथे होनो हाथों। आं बेखौनो जोंनि बीटीसी सरकारा दिनै पलिसि लानानै दिनै हाबाफारि लादों आरो बेल' नङा, दिनै जोङो बीटीसी ओनसोलनि जिफोर जोंहा प्रभिन्सियेलाइज जायाखै फरायसालिफ्रा बेखौबो जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जोंहा मावफारि लादों आरो जोंहा टेट जायफोरा उथ्रिसार जानाय बिजाथि बिथांमोनखौबो दिनै सरकारजों सावरायनानै बिथांमोनखौबो साख्रि होनायनि बेबस्था इतिमধ্যে लादों आरो बिदिनो जोंहा गोबां फरायसालिफोरखौ जायफोरावनाखि इनफ्रास्ट्राक्चार गैया इनफ्रास्ट्राक्चार होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि एजुकेसन बिथिङाव जाहाथे मोजां इनभाइरनमेन्ट जों क्रिएट खालामनो हायो आरो फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे गोसो लोहाबनानै जाहाथे फरायनाय बिथिङाव दावगानो हायो बेखौनो जों थांखि बोनानै दिनै बीटीसी सरकारा गोबां मावफारि लादों आरो दा जोंहा नैबे फ्री सामार कोचिं क्लासाव जाय फरायसुला फरायसुलिफ्रा बाहागो लागोन बिथांमोननो दैलि जोङो रिफ्रेशमेन्ट बा जोङो पेकेट लान्च होनायनि जोङो हाबाफारि लादों आरो जाय फोरोंगिरिफ्रा बेयाव फोरोंगोन बिथांमोननोबो जोङो माननि बा रिमुनेरेसन जों होनायनि जोंहा मोनसे सिद्धान्त दङ आरो जायफोरा 4th ग्रेडआव जायफोरा साख्रि मावदों बिथांमोनखौबो जों माबा मोनसे दिनै जोंहा पेकेट लान्च राननायानो जाया मानो आरो बेयाव किसुमान खामानि मावनांगौ दङ दा बेखायनो बिथांमोननोबो जों माबा मोनसे माननि होनायनि जोंहा इतिमধ্যে सिद्धान्त दंखायो। दा आबादारि नै जोंहा दैज्लां बोथोर बे दैज्लां बोथोराव जोङो आबादाव जों बयबो गोसो होनांगौ आरो जोङो बेकार जानाङा आरो जों आबादनि बिथिङावबो आरो आबाद मावनायनि गेजेरजों जोङो इनकाम सर्स जों खालामनो हागोन आरो बीटीसी सरकारा दिनै
बायदि जोंहा पावार टिलारानो होन ट्रेक्टरानो होन आरो सिट राननायनि बेबस्था इतिमयधे जों होदों आरो आबादारिफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव आरो गोबां थांखि आरो बिथांखि दङ दा जोंनि बे जिथु कचिं क्लास बेयाव जोंहा क्लास 10 आरो 11 12 बेयाव जोंहा आर्ट्स साइन्स आरो कमार्स बेखौ जोङो कचिं होनाय जागोन जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ हामबाय होनदों मानो होनबा बिथाङा बे मोनसे गेदेर थांखि लाबाय आरो थांखि लानानै गुटै जिल्ला आरो बेबायदि ब्लक कमिटि प्राइमारि बिसिडिसि वेसआवहा बिथाङा बिदि फ्रि कचिंनि सेन्टार खुलिनो थाखाय जोंनो बिथोन होबाय आरो बेबायदिनो जोंनि भैरबकुन्द ब्लक कमिटिनि थ्रुयै जोंनि बेयावहा मोनबा कचिं सेन्टार खुलिनाय जाबाय बे मोनबा कचिं सेन्टारनि गेजेराव जोंनि बे बरिगामियावबो मोनसे गोलैबाय आरो बेयाव मैखोम हिसाबै अदला बिसिडिसि आरो जोंनि आमजुलि बिसिडिसिया बेवहा बाहागो लादों आरो बेबायदिनो प्राइमारिफोरखौ लाफानानै आरो जोंनि ब्लक बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि बेबायदि दैदेननायावहा जों बे कचिं क्लासखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो जिबायदि मोनसे थांखि लानानै बेखौ खुलिनाय जादों बे जाबाय जोंनि ग्रास लेभेलाव गामियारि ओनसोलाव जायफोर गोरिब गुन्द्रानि न'खरफोरावहा जायफोर स्टुडेन्टफोरा दङ बिथांमोना बे सामार भेकेसननि समावहा जेबो मोनसे कचिं लानो हाया फैसा गारनो हाया बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जाबाय आरो बेबायदिनो जोंनियाव दिनै नियार एबाउट 80 स्टुडेन्ट बेबायदि गथ'फोर जमा जाफैदों आरो गाबोनहालागै बारा जागोन जोंहा बेखौ आसा खालामदों जिहेथु जों गामि गामि बुंजोबनाय जादों खोन्थानाय जादों न'खर न'खर थांनानै बे एवारनेसखौ होनाय जादों आरो बिथांमोना निस्सय हायगोन आरो बे कचिं सेन्टारनि जुगिदि जोंनि गामि हालामनि गथ'फोरा निस्सय आगानसेबाबो दावगानो हागोन सोलोंनो हागोन बेखौनो थांखि लानानै जों बे कचिं सेन्टारखौ खुलिनाय जादों आरो जों बिसिडिसि हिसाबै आं बिखेखै आमजुलि बिसिडिसिनि चेयारमेन हिसाबै आंहा मोनसे थांखि दङ जेब्लानिफ्रायनो आङो माने चेयारमेननि बिबानखौ लादों अब्लानिफ्राय मोननै थांखिखौ लानानै आं दावगानो इच्छा खालामदों हेल्थ एन्ड इडुकेसन साइस्थ आरो हिक्का बे मोननै बुस्थुआ खुब माने लोब्बा गोनां बेनिखायनो बेनि सायाव जोंहा चिफ सार हाग्रामा महिलारि बिथाङा जि थांखि लाबाय बे आंनि थांखिदों बिथाङा खुब गिदिर मोनसे सहाय खालामनाय जादों आरो बेखायनो आं बिथांखौ फिनबाव साबायखर बावनाय थाबाय बेबायदिथ' जोङो कचिं सेन्टाराव एग्जाम लानाय जानाय नङा किन्तु जायफोर टिचार्सफोरा बेयावहा बाहागो लादों जायफोरखौ जों खावलायदों बिथांमोना बे जिहेतु गरम बन्दनि समाव जिरायनायनि सम नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ मानिनानै बेयावहा बाहागो लादों बेनिखायनो बिथांमोननि थाखाय जाहा हाग्रामा सारा माबा मोनसेबाबो बान्था होनायनि थांखि खालामदों आरो जों बेखौनो मोनसे मोजाङै प्रग्राम खालामनानै बिथांमोनखौ बे साबायखर बावगोन जों बेबायदि प्रग्रामखौ लानाय जादों आरो